खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थांनाय मैयानि सानाव रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि लादोंमोन। बे गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ क'क्राझार सोरखारि जौसिन आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्म आरो एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गासै दखरा एबसुनि सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि सानसुमैगिरिफोरजों लोगोसे मिरु एबसुनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लानानै गाजा गोमजायै फालियो। लोगोसे मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ खाम दामनानै रंजालि बैसागुआव रंजानायबो नुनो मोन्दों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलजी, यूरोलजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, आईसीयू आरो एनआईसीयू, पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, सी सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।